लांनाया ओरै थाङा आं खारिखौ थाफैनाय जाखाया माइ हादों बेसेबांथो बिगायावलाय ए आदिसो होदों बेखायनो मोजां फानो आंनि लोगोआनो नुवाखै मा मावदों मा मावाखै मोजाङै नायनानै ला नायनानै ला आरो खेबनानै लांनानैलाय थाखा बहनना होफैनो रोङाबोहाय मा बुस्थु इलाय मा फानदों दे जों लोगोफोर मालायफोरजोंसो रायलायलाबायनोसै इयो आंनि लोगोआ बिदिनोलै ओइ सुराजथन ओरैबायदिखा नुबाय बिदिसो आङो कमेन्ट खालामदो दे मिथिनो लुबैदोंबा नुबाय जोंना मादैया लोगोआ नुवाखै ओरैनो लिंगासिनो गुन्थुमुखासो ओमफ्राय आं बेगजों हरनि दे केमेराखौहाय बिदि हरनांगौ मानो हरलाबायनांगौ गोदाव सोरावलाय माबा बाजारावथो खैला मैलायावरा नुवाखै नोङो मा फानग्रासो जाबायलै आं दाना मुलि दुलि बिदि फानग्रासो जाबाय आङो नै एलाय बायदिसिना दंमोन नै नै ओरैबायदि मुलि नायनानै लानो हागोन ओइ ह ह ह आरो नै जाना फैबा बियो दासो लाबोसिगोन बेथ' टाइपडनिसोखा टाइपडनि रुथिसो आं जानोसै गरसे बरिया गोथाव टाइपड थुइपडफ्रा स्रांल' खारसिगोन इयो दे कमेन्ट खालामलादो लोगोफोर सोर सोर दङ लाइभआव एसे कमेन्ट खालामब्लासो मोजां मोनोलै गोसोफ्रा ने मादै ओमफ्राय ओरैहाय दङ नै आब' दे कमेन्ट खालाम कमेन्ट नै हाराया मोनसे दंनै हाराया लिरसै दे देरा कमेन्ट खालामदो ओइ सुराजथन सिखोना जाहार हाग्रायाव थांनायलायनो नै बेयावहाय दङ बेबायदिनो जनदेस टाइफर माबा माबिनि बान्दर खान्दा नांनाय बान्दर खाया नांनाय मानाय ओमफ्राय गोरबो सावनाय बेफोरबायदिनि मुलि मोनगोन आरो ओमफ्राय बेबायदिनो थालो गोदोनाय मानाय बिदिनो मोनगोन ओमफ्राय नैबेयावहाय दङ टाइफड ओमफ्राय दाबा माथ्रि खर' गावनाय गोरलैफोरनि मुलि मोनजोबगोन आरो बेयावहाय दा बेयावनो फुरा मोनो नायनै टाइफडनि बिदै बे ओरैबायदि मोजांखा स्रांल' खाखायो माथो बेखौ लोंबायथाय बिदि बुरैसा बुरैसाजोंसो लोगो जानांगौ दे होमब्लासो माखासे देलु देलाफोरखौहाय रोङो ओंखायनो आं देलु देलाखौबो देयो दा माजे समाय गोसो जाब्ला ने मादै दा जोङो लोंलायखायो नों खय बोसोर जाखो बर्थमान माथो जोंनि बोसोरखौथ' साननो हाया जामबा आयु नोंसिनि गोदोहाय सिख्ला सिख्ला बैसोआवहाय नोंसोर ओरैबायदि इन्टारेस्टमोन दा नोंसिनि ने नाफ्रा दावलायनायनि होसनोमोन ओंख्रियाव ओरैबायदि नाफ्रा ओमफ्राय गोदोहाय रसा नांनायाबो रसा नाङामोन ने जाय रसा नांनाया रसा नाङा गोदोहाय ओरैबायदि ओंखाम रसा नाङैबो जायोमोन थालिर ओमफ्राय मा मा जायोमोन थालिर मा बे रुनानै जानानै थायोमोन दा दा बेबायदिमोन आरोखि समावहाय ओरैबायदि रसा नांनायबो जायोमोन गोदोनि समाव ओमफ्राय दा फुरा दाथ' आरो रसा नांला आरो नांनाया
बेबायदि नै ओमफ्राय बिरानजित ब्रह्मआ मा होनदों खबर सबर मोजां दा दासान्दि बिदिनोसै फंबाय गेजेरावनो दङ बांद्राय मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा जास्ट लाइफआव फैबाय दे ओरैनो रायज्लायनो लुबैनानैहाय दा बेबायदि मादैनि दखानाव नै बे दखाना ओरैबायदि दखान नै मोनसे मुलि मोनो आरो टाइफड थुइफडनि बेबायदि बेन्दों बिनलानि नै आरामसे जाउन खालामनायनिबो मोनो ओरैबो दं हनै सासे मोनसे दखान गोदोहाय बिदिजों बांसिन हामबावोमोन जानाया मादै गोदोहाय हाजारखि लोमजानाय मानाय बिदि थालाबायलामोन हस्पिटालफोरखौनो मोननानै थाङामोन लामाफ्राबो बिराद गाज्रिमोन नङा ने फार्मासिफ्राबो गैया ओमफ्राय दा बेफोरबायदि हाग्रानि मुलिजोंनो फुरा हामखायोमोन गोदोनिया जास्ट नायदो नोङो दाने गथ' जोनोम होब्लाबो डक्टर नङाबानो जाले दाने गोदोलाय बुरैसा सासे लेंना लायबाथाय बेजोंनो न'आवनो नरमेल हामजोबबाय बिदिमोन औ नयजन फिसाफोर खांनाया सासेबो मालायखौनो मोनाखै आइ हारसिं जोंथ' सिगांथ' आंगन गोरलै बिबारा आं नुबोयोमोन गोरलै गोरलैयावहाय आङो आनै खाथिखौ लिंनानै लायनानै जाबायबो बिदिमोन दानिसो गथ' जोनोम होबाबो डक्टर नङाब्लानो जाले हाजार थाखा नङाब्लानो जाले गोदोथ' आरो बिराद सनानि सुजुगमोन गोदोहाय ओमफ्राय माने सैथ्रमोन आरो फोथायलायनाय दंमोन अनलायनाय ओमफ्राय दानिया फुरा बुंजाले आरोखि दानि माबाखौहाय जाजोब्बाय दा गावबा गावनि नोंनि रोंनाया नोंनाव थानांगोन औ गोदोनि बायदि ग्रिम गैलोमोन ने औ सावरिजोंनो औ दे कमेन्ट खालामला लोगोफोर बबेनिफ्राय दंलायो लाइभआव 32 जन मानि दङ नै सिरिबा नायखोमानानै थालादों ओमफ्राय मोनसे बुस्थु बावलांदों आङो दहाय बाजाराव थांनानै मेन बुस्थु थाव गोथांखौसो बावलांदों आङो ओमफ्राय दा बिखौनो लांनो फैफिननांबाय आं दखानावहाय बेबायदि आंनिया बिदिनो लालायबाथाय बावो अमा बिदौखौबो थांलाय फैलाय खेबथामसो जाहैयो आं बाजाराव थांनाया ओमफ्राय नासो लाना ब्लद औ नै ओरैबो दंलायो नै दसे थानोसै लाइभआवहाय दे कमेन्ट खालामलादो लोगोफोर लान्दा खान्दा जाजोब्बाय नै दखाना हाथाया मानसियानो गैले सासेबो गैले नै थांजोब्बाय बायजोब्बाय दिनै खैला मैला बाजारमोन सासेबो गैले नै 11था जानाय लोगो लोगो मानसि होननानै गैले 11थायावनो बायजोबखायो हाथायानो मा जानांगौ दे बिदिजों दस्रा बाजारालाय मोनाजाफा थायो सान्थिफुर ओरै दादगारि बाजारफ्रा दासो भिर जाफिननोसैलाय बेलासियावहाय खैला मैला बाजारा खारलुंसो गोदोहाय फोल्लाफोर थाबा खारब्र'बायोमोन बिसोर मानसि आसोलफ्रा फैला लादु खिथें गासाव गुदलायना खारखायोमोन जै फाख्राफोर फैबाय मावबाय खारनाया खैला मैला हाथाया सोर बोरै फियं बारनायफ्रा लादु खिथें जै हाथाय दिनबाथाय मानसिफ्रा गस्ला लंपेन्टबा नायलाबायखायोमोन जै आर्मिफोर फैदों होनबाय मावबाय गानना खारनाया ओरैनो मोनखायामोन गस्ला गाननायल' खालामखायोमोन आरोखि बांसिन माखासे सेंग्राफ्राबो फैसा गैयालाबो जै फैगौनो होनबाथाय मावबाय खारनाया महाय लंपेन्ट महाय गस्ला हारसाफ्रा गल' गथ' नायनो थांनायसै ओमफ्राय बिदि जायोमोन ओमफ्राय खेबसेनोबो आङो बैयाव खारनाया माबाजोंहाय खारनाया बैयावहाय लादु दखान गैयामोन दालाय गेन्द्रा फानग्रा बैयावहाय लादुआनो गासावजोबखाजों खारनाया आल्लाखौ मेंनानै हां थोनो जालायहैयासै ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे
कमेन्टआनो खालामथाराखैलै सिरिबा नायनानै दंलायो मानसिफ्रा थिखां बसुमतारी आदा फानबारि खालि फुजायाव फैला नामा ए थांगोन फंबाय खय थारिखआवथो आङो खोन्थाहर दे आं थांगोन दे खेबसे बेरायहैगोन आं खेबसे बाजार दिनबा लिंहर दे आंखौ मा दिनाव बाजार जायो खय थारिखआव खोन्थाहरखा दे कमेन्टआव दानो आं थांगोन दे खेबसे थांगोन आं बेथ' आरो बारा गोजान नङाना थांगोन दे फैलायबाय जोंनि दायनिगिरियानो दाय गोनाङा औ आं माबा हरदे आङो 70 थाखा गैया होनदों 50 थाखा गैया 너네 비실로 그 너희들 비슷한 거 어떤 놈 비실로 오다는데 आं खैला मैला बाजारावसो दङलै फंबाय नै मादैमोनजोंसो दं आं नै माने मादैया खैला मैला बाजाराव मुलि फानो आरो बे मुलिया उन्दैफोरनि थाखायबो मोजां मुलिखौ मोनो बेबायदिनो खर' गावनाय दाबा माथिनो माबा बान्दर खाया नांनाय ओमफ्राय बेबायदिनो गोरबो सावनाय जन्दिस टाइफड बायदिसिना जिखिजाया जाया मानो माने बेवहाय हाग्रानि रोदा रुदुनि बिराद मोजां मुलि मोनो आरोखि नैबे मादैनि दखानाव जै हु हा जादों टाइफडफ्रा लोंदोल' गिलाससेनो बेजोंल' गिलाससे लों बबे टाइफड बिलाय फोल्ला फोथा स्रां बानो मोनखायो दा नैबे मादैनि दखानाव दं आरो नोंसोरबो सोरबाफोर नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन खैला मैला बाजारावहाय दिनैथ' बाजारमोन नालाय जास्ट मुलियाखौ बारा लाबोआखिसैयो न'आव गारबोजोब्बाय नै एसेल' लाबोदों बेयावहाय औ नांजोब्बाय दहायने औ नै थिमि गोजासै नै इयाव नै गासिन थिमि गोजा नै बे थिमिया मुलिया एकदम थोलायखा आरोखि ना नै थिमि गोजासै नै मा नायनाय बिसिनिफ्रा मुलि दङ नै जेबो गैलाय नांजोब्बाय बिराद मोजां मुलि दं इयाव ओरैबायदि मोजां मुलि दङ ओंखायनो आं हाथायाव फैयोब्ला बे साहाफ्राखौहाय बारा लोङालासिनो नैबेफोरबायदि सखा बिदैया बेखौहाय नैबेबायदि गिलासफोरजोंहाय गिलासफा लोंफैयो आङो साहा लोंनायनिफ्राय बेफोरबायदि लोंनाया साबसिन जायो दाखालि लोङो आङो समबाराव लास्ट ने आच्छा समबाराव बाजार खोमा ने थांगोन दे समबाराव थांगोन गाबोन रबिबार जाबाय दा ओमफ्राय समबार ने गाबोननि अखानायै थांगोन दे खेबसे थांगोन आङो बै बिजनि फानबारियाव औ ओरै बिष्णुपुरजों बारस' जायो दा बिष्णुपुरजों बारस'लांनोसै ओरैहाय आनन्द बाजार बिष्णुपुर बेजों सिदा थांनोसै आङो जों सिगां थांबाय थाग्राखामोन रावबो गैखालाय नै मानसिफ्रानो थांजोबखाबाय दखानानो जुजोब्बाय बेदरा बिदिनोसै मथा मथि अमा बेदर मोनगोन दाउ बेदर मोनगोन ओमफ्राय माबा मोनगोन मा होनोमोनलाय बोरमाबो सिथारो मैसो बेदर मा बेदरफोरखौ मोनलाबाया आरो दा मथा मथि बुथारनाय जाला सिगांसो बुथारोमोन मैसोफोरखौहाय दा बुथारनाय जाला आरो बिदिनो अमा बेदर मोनो बोरमा मोनगोन दाउ मोनगोन आरो दाउआबो लकेलखौहाय गोदानानै फाना सिगांसो फानोमोन दा बयलारल' गोदानानै फानो आरो बेबायदि औ
आं माबा बुरिया बुरिया जानो नागिरदोंमोन अब्ला संख्रिबाय माबाबायनो दे थांगोन आं समबारखालि सानाव लोगो लादे थिग 10थासोआव सहैगोन आं होजों 10ता बा 11थायाव सहैगोन आं फानबारियावहाय मा आं लोगो सासे लानानै थांफागोन आं खानाय गोलाव लोगो जानाय नङा थांला थांगोन जामाइजो बेरला थांगोन थांला थांगोन आं बोरैबाला नोमबाजैखौबो लांफागोन ज'नो नुफेरखायाखै इयो फानबारि बाजार नोमबाजैजों ओमफ्राय आंनि बिजोमाइजोखौजों लानानै थांनाय आं साथामसो जागोन आरो बोरैबाला आं हारसिंल' थांगोन माबानि मा होनोमोनलाय बेसरगाव बिजनि बेसरगाव लावगाव बेसरगाव फाय दिनैलाय बेसेबांथो नांखो आब' दिनैहाय एसे मा नांबाय 300 400सो बिदिनोसै दखाना जों खरस लाबाय नै संसार जानायनि नालाय थाव फानलु संख्रि फिसाफोरनो जाहोनांगौ लोंहोनांगौ फिसाफोर फरायनाय दङ फिसाफोर फरायनाय दङ आङो बेजोंनो फोरोंलांनांगौ जाहैबाय दा बेनि गेजेरजोंनो एसे एनैजोंनो बाबुआ सासेल' दा ने सासेल' ना फिसाजोफ्रा साबसेमोनलाय फिसाजोफ्रा सानै साब्रै सासे हाबा जाबाय दा साथाम दं फिसाला सासे फरायगासिनो औ नै बिदि दखान फिसाजों सोलिनानै जानो गोनां जायो बेजोंनो सोलिगासिनो दङ माथो जागासिनो ओरैनो थानो नाङा आरो नै ओरैहाय जोङो थेफ्रा बस फैबाय हनै मैदेर लान्जाय सौजाग्रा मैदेर लान्जाय सौजाग्रा हनै टिकेटफ्रा मा लायो हनै गैला टाइमा गाहैद' सानाव जाया ने माबायाव आंलाय सानावसो जायो बांदों आं मोनायावसो ने बिदिबालाय दे जागोन दे बिदिब्ला बेलासि थांगोन आं सानाव जायाबा थिग ओजोंहाय 5थासोआव सहैनायनि खालामनोसै आं 4ता बा 5ता ओइ ओरै फैरा ओइ भुटानाव थांनो दैदों बेफ्रा मा दिनै थांलादों हा थांनो हागौमोनद्रा भुटानाव ना लायनो हागौमोन आं 2 मिनिटल' थानायसै दे लोगोफोर लाइफखौहाय ओरै सासे फैबावबाय नै जोङो दान्दिसे थाबायथिंनायसै आं मादै एसे थाबायथिंलाबायनोसै आं गैले खैला मैला हाथाया नै हारुनाव खारना गैया मा बादिनो नायदोंलै दङ मानसिफोरसो नायगासिनो नै लाइनावसो फुरा दङ नै बिथिंबो गैले दखाना जुजोब्बाय नै सयथिबो मा लाइटसोबावखारा लोगोफोर दङ नै गैले लान्दा खान्दा जाजोब्बाय खैला मैला बाजारा बायजोब्बाय मैगं बाजारजों थांलाबायनोसै आङो एसे नैबे जुबाय इमान फटाफट हा आमथेखा नोंसिना बेसेबा लागेरा सन्दिया पର୍ଯ୍যন্ত बेसेबा লাগে 와주 라운드서 수dum 쪽이시나
बेना Bah, YouTube बनाया छैन के पुरा लाइभमा छ हेर पुरा लाइभमा YouTube बनाया छैन एकदमबारे मानसि थाबायदोंलाबायनोसै आं बेयावनो खैला मैलायावनो इमान फटाफट उठाबा লাগে দোকানটো এই সব আমটেকার না কত বলামগুড়ি ও আচ্ছা মই ভাবি আছে আমটেকার লা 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 दहाय टर्च लांबाय आं दा ना गावनानै जानोसै आङो ओरैबायदि गोथावनो मा एवदों दे आं खाथोयो बेखौ लांखोमानायसै नामा मा अजादा ए नुवाखै लाइभआवसोखा नुजोबखाबाय बाजैनि फाव माबा गावखौहाय दानुबाव सायदों बाजैनि फावा ओमफ्राय नुखाबाय ने लोगोफोर जुमबुबावनोसै आं थाखोबा दं बाजै नै जुमबुबाथाय फैखायो जायगायावनो दै मैगं बाजाराबो गैला होननाय मानसिफ्रा एकदमबारे लान्दा खान्दा जाजोब्बाय नै मानसिफ्रानो साहा दखानाव जिरायहैनोसै दसे अ नै खमला जेरै सिंग्रा दं सेवटु किले थेहे हाखु सिपि কি সবজি হো বাহুজি হ্যাঁ মাছ ও মাছা মাছু छैन আচ্ছা আর ठुलो ठुलो माछा अच्छा गुन्द्रुकको झोल अच्छा सिन्कीको अचार तिलको अचार चारपाटे आलुको सब्जी बोडी हालेर यस्तो खानु पर्दैन रैसुमै ब्रह्म हेल' आदा मा खबर दं होननानै ओरैनो जास्ट आं लाइभआव फैदों ओरैनो बेरायलाबायनायजों लोगोसे खैला मैला बाजारावसो दं आङो ओरैनो थाबायलाबायदोंलाय गैला स्रिं स्र'सै बाजारा बायजोब्बाय माबासोआवनो बायो बेलासियावनो खैला मैला बाजारा बेखौ सिनायखादों दा रायजोफ्रा रिफिरा मानि मुलि बे है ओरैनो बायदिसिनानि दं होननानै माबा माबि उन्दैफोरनिबो मोनो टाइफडनि मानि मोनलाबायो आरो फिसा फिसौनो दहन थाङो नायना बे मानसिया दाबो थांरोङा नै आरो गिदिं गिदा बे खैला मैलायाव फैफिनबावबाय नै बे मानसिया थोद कमेन्ट खालामनो हागोन साहा दखान नै दसे थाबावनोसै ओमफ्राय थांनोसै लाइभनिफ्राय माबा माबि फानलाबायो नै बेयावहाय बासन पुत्र जानोलै नानि आं अन्थाइनिखौहाय
अन्थाइनि गैया होनदां अन्थाइनिखौ मथा मथि सासे दंमोनलै बै मालि बिथा बांमारा मालि बिथाजों सासे मोजां होग्रा दंमोन मालाबा फानफैयो बिबो बे बाजारावनो खैला मैलायावहाय ओमफ्राय सोंहरनांगोनसो नाम्बारखौबो गैया नाम्बाराबो गैया दाख्लै नुदोंमोन आङो आमथिखाव फानदोंमोन मानसिया दा बे अन्थाइनि होआ मथा मथि उन्दैफोरनि बांसिन होयो बियो ओरैनो जास्ट माबानि होयो उन्दैफोरनि बायदिसिना दाबा माथि जानाय मानाय बेफोरबायदि टाइफड जन्दिस जानाय ओमफ्राय बेफोरबायदि माबा बान्दर खाया नांनाय होनो ना मा होनो बेनिफ्राय मा होनोमोनलाय गोरबो सावनाय मानाय बेफोरनि मोनो आरो टाइफडफोरनि बिराद मोजां दङ आयुरवेदिक नालाय ओमफ्राय दा अन्थाइनिखौ होनाय नुवाखै आङो मथा मथि आमथिखा साइड मालिबिथा साइडजों सासे दङ बुरैसा खेबसे नुदोंमोन आङो खैला मैलायावबो फानफैयो मालाबा समाव ओमफ्राय आमथेखाव फानफैयो आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दालाय माहाय दं रोमै ब्रह्म गय नों गय जाहोनायसैलाय आरोखि दिनै जानोसै देलाय बिदाफोर गय जाहोनो नागिरदों आंबो गय जालामोन ओमफ्राय नै दहाय माबा गय जाफिनग्रा थिगनो सर' जालायबाय आं गोरलैया गोलोमखायो दा औ आं आरो गोराखौसो बाव होफ्लांबायनो बेखौ हरसै आब' आङो एसे जोंहानो माबा जाबायलै बांद्राय नाङा लाइटआवसो दं फुरा मानसिफोर नायगासिनो दंखायो लाइटआव अन केमेराखा अनखा मानसिफोर दं गोबां आदा सोंदोंमोन आरो दा खायफा उसुबिदा मोनोना केमेरायाव होनोहा गिदिर मानसिफोर ना जोंनिफ्राय देरसिन सिनियर ना ओमफ्राय जों गोलैसिना बोरै केमेरा होनाय माबा मोनसे जाहोन नङाब्ला बेबायदि जायो आरो ना मोनसे सोंथि गैयाब्ला मिलु गैयि जाहैयो आरो मान सनमाननिबो खोथा थायो बेबायदि आरोखि जोंनिफ्राय सिनियर नालाय आदा आदायानो गय जाहोदों आंखौ मालाबा जाफिनदोलाय आदा दसे थाबावनायसै आं दसे 2 मिनिट अनलि लोखि साला जिर'नानै आंजों समानथाम दाखालि आंनि मबाइलखौ बे सौख्रेमा होदों लुदु गेलेनायाव सय जायैनि नायनानै लाखानाय सय जायाखिसै आंनि मबाइलखौसो सौख्रेमा होबाय ओमफ्राय दा गोदान लानांबाय आं मबाइलाबो दाम गोसा नङामोन 17,500,000निल'मोन रेडमिमोन लुदु गेलेबाय दा ओमफ्राय सय जायैनि सौगासिनो सौबाय मबाइलानो साव जादों मबाइलानो क्रेक जाबाय आरोखि ओरै माबामोन आरोखि ज्राव सय जाबाथाय बिदि सौहैयो बेजों गेलेजाया मालाबाबो आदा फिनजन दा गेलेया सेसखा आं गय जाला बायदिना खबरा मोजाङानो बङाइगाव थांनाय मालाबा बङाइगावआव आङो खामानि फ्रि नामा सौखाथनि माबा माबि लायनायाव थानाय नामा मिस्थ्रि लानानै थांनायसै आङो मोजां नायना लाबोनोसै बङाइगावनिफ्राय लायनोसै सौखाना दालाय न'आ सौखाथनाय गोगोमबा लुखाबाय बेबो जाब जुब नङालै गोगोम लुबाय दा आदा फिनजन गोगोम होखाबाय दा नाम्बाराखौनो मोनाखैलै आङो लोगोफोर आं दोनथ'नोसै दे बायसै आं जास्ट फैनायदों आरो लाइफआव
माने दहायसो रिसार्ज गोदान सोदों नालाय आङो बेखौनो जास्ट लाइभआव फैनायदों आङो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जायफ्रा आंनि लाइभआव दसे फैदों बयनिसिमबो थेंक इउ दे बाय बाय थ'